दिनै जों अदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स भलन्टियार फर्स आबसुनि मोनसे मेल जदोंमोन। दा बे मेलाव जोङो खैथामान माबा लायो, मोननैसो जोङो थांखि लादों। बे थांखिनि गेजेराव ओजोंहाय बासबारि पर्बतझरायाव जानाय जिथु हानि माखासे जेंना, बेखौ लानानै जों सावरायनाय जादों। आरो बेखौ लानानै जोङो दिनै स्पष्टीकरण अर्थात खेंफोरथि होनो थाखाय जोङो ज' जादों। दा बिनि सायाव जोंनि बुंनांगौआ बेनो जे जोंनि बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर'आ बिटिआरनि मोनसे थांखि बायदियै, सरकारनि थांखि बायदियै बिथांमोना आदानि ग्रुप आरो बेनिफ्राय आसामनि एपिसिडिएल कम्पानिनो बा कर्परेसननो गासै 3600 बिघा हाखौ बे कम्पानिनो हगारनो नागिरदों, थार्मेल पावार प्रजेक्ट मोनसे प्लान्टनि नामैहाय। दा बेखौ जोङो गनायनो हायाखै आरो जोबोर सोमोनांदों। मानोना जोंनि बे पर्बतझरा ओनसोल बा बे बासबारि ओनसोलनि बे हा हुआ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा, आरो बेनिफ्राय बियो 6 सिड्युल ओनसोलनि हा। गतिके बे 6 सिड्युलनि हा आरो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ बे रोखोम गोसोबायदि गुबुन हारिनो बा बेबायदि गुबुन कम्पानिफोरनि आखायाव बेबायदि हगारनाया जोंनि आयेननि बेरेखा। मानोना जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आयेन मथै जिथु आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 नि आरो बेनिफ्राय 10 चेप्टारनि जिथु आयेन दङ, बे आयेनखौ सिफायनाय जादों। माने बे आयेन मथै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा आरो ओमफ्राय दा जिथु जोंहा 6 सिड्युल गोदान आयेन जाबाय, बे मथै गुबुननि आखायाव बे हाफोरखौ हगारनो हाया। दा बेवहाय आदानि कम्पानि आरो बेनिफ्राय जिथु एपिसिडिएल जिथु इलेक्ट्रिसिटि पावारनि जिथु कर्परेसन आसामनि, दा बिसोरनो हगारनो नागिरदों, एलटमेन्ट होनो नागिरदों। आरो बड' एलटमेन्टबो होबाय नामा, बेखौ जोङो दा मिडियायाव मोनगासिनो दङ, जोङो खोनागासिनो दङ। दा बाथ्राया जुदि सैथोब्ला, बे एलटमेन्ट होनाय बाथ्राया जुदि सैथोब्ला, बे जाबाय जोंनि थाखाय जथेस्थ' दुखुनांथाव आरो सोंखारिथाव, आरो बेखौ जोङो गनायनानै लानो हाया। आरो इतिमध्य जायगानि सुबुंफ्रा, जोंनि बर' माहारि बा ट्राइबेल सुबुंफ्रा बेखौ गनायनानै लानो हायाखै। दा बिथांमोना गाव गावनि न' बां, हा हु, बे जायगा ओनसोलखौ, गामिफोरखौ नागारनानै बिथांमोना जेरावबो थांनो हाया होनना बुंदों। बे हाखौ गुबुननो बिदि हगारनायखौ बिथांमोना खुनु पदै बिथांमोना मानिया होनना बुंदों। नांगौबा बे हाखौ रैखा खालामनो थाखाय बिथांमोना जिउ दान होगोन, सोमावसारगोन, प्रतिबाद खालामगोन होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ। दा बेबायदि बुंनाय सत्तेयाव जोंनि बिटिआरनि सरकार आरो बेनिफ्राय बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'आ बाथ्राखौ बारा गोथौयै सानाखै, सिन्था खालामाखै। दा बे बाथ्राया जुदि थाङै थाङै जुदि गाज्रि महर लाहैनांगौब्ला बे गाज्रि थासारि जागोन, जोंनि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जागोन, आरो जोंनि हाया गुबुननि आखायाव थांगोन। आरो बै जायगानि रायजोफ्रा, मानसिफ्रा, न'खरफ्रा आलाय सिलाय जागोन। आरो बिसोरो बहा थांनानै थाहैनो? गोदोनिफ्रायनो एखेबारे बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो बिसोरो बे जायगायावनो रायजो जाबाय, न'खर खुंबाय, बहायनो समाज दानानै मोजाङै गोजोनै रायजो जानानै दङ। बहाय हा एफा एनै बिसोरनि आखायाव दङ, बारि बागानजों, न' बांजों, बा मोसौ बोरमाफोर फिसिनानै बेफोरजों बिथांमोना संसार जानानै दङ। दिनै बेबायदि मोनसे गोजोन संसार जाबाय थानाय बै ओनसोलनि रायजोफोरखौ, गामियारि जोंनि बर' सुबुंफोरखौ बेबायदि बबेबा मोनसे कम्पानिनो, आदानि कम्पानि, आरो बेबो एसेल' हा नङा, 3600 बिघा हा बेखौ हगारनो नागिरदों। आरो बेखौ हगारनायनि ओंथिया जाहैगोन बे समस्त ओनसोल जेराव जोंनि मानसिफ्रा
सोरबा मियादि फाट्टा हा गोनां मानसि दङ सोरहाबा सरकारि हायाव न' लुनानै दङ सोरहाबा बहाय खेथि बाथि खालामनानै दङ सोरबा राबार बागान खालामनानै दा सोलिदों आरो बेनिफ्राय साहा बागान गायनानै बिथांमोना गावसोरनि जिउ खुंनायनि राहा लामाखौ बिथांमोना दिहुननो नाजागासिनो दङ बे मोनसे जोंनि गोजोन थासारि दावगानाय रांखान्थियाव समाज बिथिङाव दा बे मोनसे गोजोन थासारिखौ दा दिनै गुबुंले खालामनो नागिरदों जे बै कम्पानिनि आखायाव बे हा हुखौ हगारनो नागिरनानै दा बेनिखायनो जोङो बेखौ प्रतिबाद खालामो आरो बेबायदि माबाया थार्मेल पावार प्रजेक्टआ जेरै सालाकाथियावबो सोलिगासिनो दङ बे 2015 सननिफ्राय दा बे सालाकाथिया दा बेखौ एपिसिडिएल बा बेखौ माबाया एनपिसिटि एनटिपिएस अर्थात बेखौ माने आसाम माने पावार थार्मेल पावार प्रजेक्ट मोनसे कर्परेसना बेखौ सालायगासिनो दङ दा बेखौ जुदि जोङो नोजोर होयोबा नुनो मोनो आरो बेखौनो जों मोनसे उदाहरन हिसाबै लानो हायो दा प्रमद बर' बिथाङा बुंगासिनो दङ जे बहाय बहुद साख्रि बाख्रि ओंखारगोन बै एखेबारे 8-9 हाजारनिफ्राय आरम्भ खालामनानै 12 हाजारसिमहालागै जोंनि मानसिफ्रा बहाय राहा मोनगोन साख्रि बाख्रि मोनगोन दा बे मोनसे जायगाया जोबोद डेभेलपमेन्ट जागोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंनानै रायजो राजाखौ एसे बुरखायनो नाजानाय बायदि नुनो मोन्दों खिन्थु बे बाथ्राया नंखाय खारन जोङो नुबाय जे बे जिथु आसाम थार्मेल पावार स्टेशन बा आसाम थार्मेल पावार जिथु कर्परेसन बिनि आन्दाराव गासै मोनब्रै धरक प्रजेक्ट दङ बा पावार प्लान्ट दङ जेरै नामरुप दङ ओरैहाय माने लाखुवा दङ आरो बेजोंहाय कार्बि लांफि दङ दा बिदिनो बे मोनब्रैसो दङ दा बेवहाय जों नुनो मोनबाय गासै बेखिनि पावार प्लान्टआव गासै 17,794 अर्थात 17,794 मानसिफोरा बेवहाय माने साख्रि बाख्रि मावनानै दङ एमप्लयिज दङ आरोखि दा बे मोनब्रै प्रजेक्टआव बेखिनिखौ जुदि मोनसेयाव रानोब्ला बेवहाय मा बेसेबां गोलैनो 3,000 बा 3,500सो हयथ' बेवहाय एमप्लयिज दङ दा बेखौ जों जुदि बुंनो नागिरोब्ला जे बेवहाय 12,000 गाहाम बा 10,000 गाहाम एमप्लयि बेवहाय साख्रि बाख्रि ओंखारगोन बे बाथ्राया नंखाय बेखौ जुदि जोङो गुगोलखौ सार्च खालामबानो मोनजोबगोन जे बेवहाय बेसेबां मानसि बेवहाय एबजर्ब जानो हायो थिग बिदिनो आदानि ग्रुपनि जिथु थार्मेल पावार प्रजेक्ट गथै माबायाव दङ अल इन्डियायाव दङ जेरै छत्तीसगढ़आव दं गुजरातआव दं बा महाराष्ट्रआव दं बा झारखन्डआव दङ बेखौबो जोङो नायनानै नुबाय जे बेवहायबो गासै माने गासै लोगो नांनानै बेवहाय 3,315 3,315 जनल'सो बेवहाय एमप्लयि दङ दा अब्ला बे मोनब्रै बाहाय जे 6टा कम्पानि दंबावो आदानिया थार्मेल पावार प्रजेक्टआ गतिके 6टा बे जुदि माने थार्मेल पावार प्रजेक्टआव जुदि बे 3,300 बे 51 जनल' जुदि बेवहाय एमप्लयि जुदि बेवहाय एबजर्ब जायोब्ला दा जोंनि बेवहाय बे बासबारियाव बे जिथु थार्मेल प्रजेक्ट खालामनो नागिरदों बेवहाय बोरै होनांगौ जाखो बेथ' नंखायथार आरो बेनिफ्राय बे जिथु धरक 3,351 जन जिथु माबानि आदानि ग्रुपनि जिथु कम्पानिनि जिथु साख्रियालफोर साख्रि मावग्रा मानसिफ्रा ओरैबायदि जानांगोन बिसोरो टेकनिकेलि एक्सपार्ट जानांगोन बेवहाय जों नुयो मा जबाय माने धरक बेवहाय सिअ थायो बेनिफ्राय बिदिनो मेनेजिं डाइरेक्टर थायो एसिस्टेन्ट डाइरेक्टर डिपुटि डाइरेक्टर थायो आरो बिनि आन्दाराव गोबां अफिसारफोर थाबावो माने फाइनान्स डाइरेक्टर थाबावो फाइनान्स माने सिअ थाबावो आरो बेनिफ्राय बेवहाय जेसेबां साख्रियाल दं बांसिनानो बेवहाय माने टेकनिकेल इन्सटिटिउटनिफ्राय पास खालामनानै फैनाय इन्जिनियारिंफोर आरो मेनेजमेन्ट इन्सटिटिउटनिफ्राय पास खालामनानै फैनाय बे मेनेजमेन्ट डिग्रिधारि सोरबा MBA मेनेजमेन्टनि MBA आरो बेनिफ्राय फाइनान्सियेलनि MBA बिसोरथ' बेवहाय साख्रि मोनो ओमफ्राय बे एपिसिडिएलखौबो नायदो बेवहायबो जायफोर साख्रि मोनदों बेवहाय मेक्सिमाम बेबायदिनो सोरबा माने MBA पास जाना फैनाय
एकेबारे IIM निफ्राय पास खालामना फैनाय IIT निफ्राय टेक्निकेल इन्स्टिटिउट निफ्राय पास खालामना फैनाय आसाम इन्जिनियार पास खालामनानै फैनाय बबेबा NIT बेफोरनिफ्राय पास खालामनानै फैनाय दा बेफोर टेक्निकेलि जायफोर माने क्वालिफाइड बे मानसिफोरासो बहाय साख्रि मोनगासिनो दङ आरो बाखि जिবিলাক धरक माने मा होनना बुंगोन धरक किसुमान जुनियर इन्जिनियारनि साख्रि ओंखारगोन बा किसुमान आर्टिसानफोरनि साख्रि ओंखारगोन बेबो स्किल जानांगौ जुनियर इन्जिनियार जानोब्लाबो बियो खमावनो बे इन्जिनियारिं डिप्ल'मा लानाय जानांगोन गतिके आर्टिसान हिसाबै लायो बिथांमोना बेबो माने स्किल जानांगौ नन स्किलखौ बहाय होनाय जाया आरो जायफोर धरक स्किल बा आनस्किल जिবিলাক लेबारफोरखौ बहाय थिसननाय जायो बिसोरखौबोथ' कन्ट्रेक्चुवेल बेसिसआवसो लानाय जायो बबेबा बेबो जोंनि रायजोनि बाहेरनि मानसिफ्रासो बहाय कन्ट्रेक्ट लानानै बै लेबारफोरखौ लानानै फैयो आरो जोंनि मानसिफ्राथ' बांसिन स्किल लेबार गैया गतिके बिसोर स्किल लेबार लानानै फैगोन धुमधाम खामानिफोरखौ मावगोन बेनिफ्राय बिसोर थांफिनगोन दा बहाय जोंनि मानसिफ्रा बहा मा जायगा मोनो मा बहाय थिसथिनो हानो ओरैनो जोंनि मानसिफ्रा कम्पानिनि साख्रिफोरखौ मावनानै बारा धैर्य गैया आरो बेखौ मावनो हानाय मानसिफ्रा जोंनि गेजेराव जोबोद खम जायफ्रा मावदों बिसोरबो फैफिननानै गावनि जायगायावनो बिसोर थाफैफिनो न' बां गावसोरनि बिमा बिफाजों थाफैफिनो दा बहाय बे हा हुफ्रा गोमालांजोबोब्ला बेफोर जायगाफ्रा जुदि गुबुननि आखायाव थांजोबोब्ला बै जायफोर बबेबा कम्पानियाव थांनानै माबानो हायाखै थावरिनो हायाखै न'आव फैफिननानै जुदि बिसोरो जुदि बहाय जिउ खांफैफिननो गोनां जायोब्ला माखौ लानानै जिउ खांगोन हायानो जुदि गैलाब्ला न'आनो जुदि गैलाब्ला आरो जिथु माबा माबि फेसिलिटिनि बाथ्रा बुंदों बे फेसिलिटिफोरखौबोथ' जानला मानला होनो हाया खारन बे APCDL नि आखायाव थांनाय लोगो लोगो बे APCDL आ बिसोरो गावसोरनि क्राइटेरिया मथे गावसोरनि नर्म्स माखासे सिस्टेम मथेसो बिसोरो थिसनगोन साख्रि आवलाफोरखौबो आरो जिथु पावार डिस्ट्रिबिउसन बे पावार डिस्ट्रिबिउसननि क्षमतायाबोथ' बिसोरनि आखायावसो थागोन बहाय जोंलाय बहा मा फ्रि ओरैनो कारेन्ट ओरैनो मोनसे लाइटफोरखौलाय बहा फोजोंनो मोनलाबायनो गतिके गासैबो सिस्टेमाव थाजोबगोन आरो बे आदानि ग्रुपआथ' जिবিলাক साख्रि बाख्रि होगोन बेथ' एखेबारे हाइलि क्वालिफाइड एखे टेक्निकेलि क्वालिफाइड मानसिफोरखौसो बिथांमोना लायो गतिके बे आदानि कम्पानियाव खुब बेसि मोनसे कम्पानियाव 500-600 जनसोल' मानसि बहाय साख्रि मोनो आरो बेबो एकेबारे हाइलि टेक्निकेल जानांगोन एक्सपार्ट जानांगोन मेनेजमेन्टनि एक्सपार्ट जानांगोन बिसोर मोनगोन दा APCDL जों आरो बेनिफ्राय बे जिथु आदानि ग्रुपनि कम्पानि बिसोरजों लोगो नांनानै जोङो मोनसे प्लान मोनसे स्टेसनाव जों मा बेसेबां मोनो जों खोब बेसि धरक 4000सो जोङो साख्रि मोनबाय साख्रि मोननायफ्राबोथ' बे टेक्निकेलि मानसि जानांगोन बिसोरो माने एक्सक्लुसिभ एक्जिकिउटिभ लेभेलनि माखासे मानसि जानांगोन आरो बेनिफ्राय माखासे एक्जिकिउटिभ पावारखौ एक्सारसाइज खालामनो हानाय माखासे क्वालिफाइड माखासे एक्सपार्ट मानसि जानांगोन जायफोरा मेनेजमेन्टनि माने गथै अल इन्डियानि एकेबारे टप लेभेलनि मेनेजमेन्ट इन्स्टिटिउट ओमफ्राय टप लेभेलनि टेक्निकेल इन्स्टिटिउटफोरनिफ्राय बहाय पास खालामनानै बहाय बिथांमोना सेलेक्सन जानानैसो बहाय फैनो खाबुखौ मोनगोन आरो बेबायदि धरक हाइलि टेक्निकेल इन्स्टिटिउटनिफ्राय फैनाय बा मेनेजमेन्ट इन्स्टिटिउटनिफ्राय फैनाय जोंनि जायफोर क्वालिफाइड मानसि गोरों एक्सपार्ट मानसि बिसोरथ' अल इन्डियानि जेरावबो साख्रि मोनखायो जेरावबो बिसोरनि थाखाय जायगा दं दा बिसोरनि थाखाय नै बेहायसो माने जायगा मोनगोन बेहायसो बिसोर साख्रि मोनगोन बेथ' बाथ्रा नङा आरो बेफोरबायदि जायगायाव बिसोरो बेसे गोबाव मावगोन ना मावा बिसोरनिसो खोथा दाथ' गोबां जोंनि गेजेराव दङ बे रोखोम हाइलि क्वालिफाइड टेक्निकेलि एक्सपार्ट माखासे मानसि बिसोरो सोरबा प्राइभेट कम्पानियाव मावगासिनो दङ सोरबा माने पाब्लिक सेक्टराव मावगासिनो दङ दा बिसोरखौ मोजाङै लोगो हमनानै बिसोरजों रायलायोब्ला बिसोरनाव सोङोब्लानो बाथ्राफोरखौ जोङो मिथिनानै मोनो दा नैबे बङाइगावनि जिथु थार्मेल प्रजेक्ट बहायनो आङो आंनि सासे लोगोनि फिसालाया बहाय मावदोंमोन बहायनो नुबाय जे बे NIT माने इलेक्ट्रिकेल ओमफ्राय कमिउनिकेसन बेखौ पास खालामनानै बिथाङा बहाय साख्रि लादोंमोन बहाय 9.5 लाख मोनसे पेकेजाव साख्रिखौ मावदोंमोन
बेबो बहाय बारा गोबां मावाखिसै बोसोरनैसो मावनानै ओंखारबाय आरो बिथांनाव सोंदोंमोन आङो बेसेबां बहाय इन्जिनियार दङ माने बे समावनो माने मर देन 100 माने इन्जिनियार जायफ्रा NIT IIT निफ्राय पास खालामनानै फैनाय बिसोरसो बहाय जायगा मोन्दों साख्रि मोन्दों मोजां दरमाहा मोन्दों दा बेबायदि क्वालिफाइड मानसिफ्रा जोंनि गेजेराव बारा गैया जथेस्थ' खम दा गुबुनखौल' जोङो जायगा होनाय जागोन आरो जिखिनि दं जोंनि गेजेराव बिसोरो गुबुन जायगायाव गुबुन माबाफोराव बेबायदि गिदिर गिदिर इन्डास्ट्रिफ्राव मोजां दरमाहा मोजां पेकेजजों बिसोरो खामानि मोनखायो साख्रि मोनखायो बेनिखायनो बेबायदि मोनसे रं कनसेप्टखौ लानानै जोंनि रायजो राजाखौ बांद्राय बायदि जुदि जर खालामब्ला हेंथा होयोब्ला बे जोबोद इनाय जागोन जोंनि समाजनि बेरेखा जागोन जोंनि 6 सिड्युलनि जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि आयेननि बे बेरेखा जागोन आरो बेवहाय जोङो नुनो मोन्दों जे बे 3600 बिगा हाखौ जुदिहाय बबेबा मोनसे कम्पानिनो होनांगौब्ला बेखौ एलटमेन्ट खालामनानै होनांगौब्ला आरो बेवहाय जुदि प्रिमियामनि बाथ्रा फैयोब्ला हानि भेलुएसननि बाथ्रा फैयोब्ला बेवहाय जों हिसाब खालामनानै मोनो जे बिगासेयाव जुदि बे हानि भेलुएसना जुदि 10 लाखसो बा 15 लाखसो जुदि जायोब्ला बे 300-600 बिगा हायाव खमावनो 540 कौटि थाखा बहाय माने जोंनि BTC सरकारा मोननायनि मोनसे हयथ' लामा नुहुरदों आरोखि दा बे 540 कौटि थाखाखौ जों जुदि टारगेट खालामनानै बे हाखौ जुदि हगारोब्ला दा बे थाखाया बहा सफैगोन सोरनाव सफैगोन बेखौ जों बहा बाहायगोन बोरै बाहायगोन बेफोर गोबां बाथ्रा आरो बिनि बिनिमयाव जोंनि मानसिफ्रा जुदि होखारजायोब्ला गासिबो गावनि जायगा बिथाफोरखौ हगारजोबनांगौब्ला बेनि रिपारकासना उनाव मा जागोन दा बहाय जोङो माखासे माने साइड इफेक्टनि बाथ्राखौ मोनो जे बहाय जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जुदि जायोब्ला बहाय माखासे साइड इफेक्ट दङ नोंथांमोना गुगल सार्च खालामब्ला मोनगोन जे मा रोखोमनि बहाय साइड इफेक्ट थानो हागौ दा बहाय जों नुबाय जे बे मोनसे कल बेस जागोन फसिल बेस्ड अर्थात खैलाखौ बाहायनानैसो बे थार्मेल प्रजेक्टखौ माने सालायनाय जागोन दा बहाय खैलाखौ बाहायोब्ला मा जायो बहाय गोबां साइड इफेक्ट फैयो जेरैहाय बहाय जागोन धरक बे खैलानिफ्राय जेब्ला उखुन्दै जेब्ला कार्बन डाइ अक्साइड जमा जायो ग्रिन हाउसनिफ्राय बे जिनिसा रिलिज जाना फैनानै जोंनि एनभाइरनमेन्टखौ नष्ट खालामो जोंनि क्लाइमेटखौ नष्ट खालामो जोंनि इकोसिस्टेमखौ चेन्ज खालामनानै होयो जोंनि थांना थानाय जोंनि अक्सिजेन मोननाय गथ' गथाया मोजाङै देरनाय लावनाय बेफोराव गाज्रि इम्पेक्ट गोग्लैयो दा बहाय माखासे धरक सयल माने पलिउसन जायो अर्थात सयल माबा जायो डिग्रेडेसन हानि क्वालिटिया गुना खमायो आरो बेनिफ्राय बहाय वाटार पलिउसन जायो एयार पलिउसन जायो बारहावा बा दैया पलिउसन जायो खारन बिनिफ्राय जेब्ला बिथांमोना गुदुं दै ओंखारहोगोन बे गुदुं दैया जेराव मेरावनो बियो बोहैलांनानै जोंनि बे एग्रिकालचारेल माखासे जायगा माखासे दैमा दैसा जेराव नाफोर एफा एनै फिसिनानै मोनजायो आरो ओमफ्राय लोंनाय दै इभेन माने एक्वा प्रब्लेम जायो होननानै बुंदों दा बेफोर साइड इफेक्टआव फैजोबो आरो ओमफ्राय जोंनि गेजेराव मोनसे मा होनना बुंगोन एथनिकेल मोनसे कनफ्लिक्ट जानो हागौ होननानै मोनसे बहाय मोनसे भबिष्यतबाणी होनाय थायो अर्थात बहाय गुबुन गुबुन कमिउनिटिनि मानसिफ्रा बहाय बुंफबफैजोबगोन बिसोरजों मालाबा जोंहा झगड़ा जागोन दा बे मोनसे कमिउनेल महर लागोन आरो बहायनो जोंनि गेजेराव गिदिर दाङाबाजि जानो हागौ जाय दाङाबाजिनि फिथाइया हयथ' जोंनि मानसिफ्रा बे जायगाखौ नागारलांनायनि मोनसे बाथ्रा दारफैगोन गुबुन जायगाफ्राव थांनानै आलाय सिलाय थाहैनांगोन दा बेफोरबायदि गोबां माखासे बाथ्रा दङ आरो ओमफ्राय बै जायफोर हा कम्पिटिसननि बाथ्रा बुंदों बे हाया जुदि सरकारि हाब्ला बे सरकारि हानिफ्रायथ' खुनु कम्पेनसेसन मोना लेन्ड एक्विजिसन जिथु आयेन दङ बे मथेथ' बिसोरनो फैसा गरसेबो होआ ओमफ्राय दा बे जुदि कास्ट लेन्डआव थांबायब्ला बेबोथ' गभर्नमेन्ट लेन्ड बेनिफ्राय बोरै कम्पेनसेसन मोनो जोंनि मानसिफ्रा आरो ओमफ्राय माखासे रिजार्भ फरेस्टआव थानो हागौ बे रिजार्भ फरेस्टआ बेथ' बे जोंनि आखायाव गैखाया दा बेनिफ्राय जों मा रोखोमनि कम्पेनसेसन मोनगोन गतिके जोंहा माबा मोनसे क्षतिपुरन मोननांगौनि लामाबो बहाय गैया बेखौ बायदि रोखोमनि फुस्लायनानै बाथ्राफोरखौ बुंनो हागौ बेखौ जों दायित्व लागोन बहाय जोङो रेभिनिउ कालेक्सन जागोन
बायदिसिना खिन्थु बे रेभिनिउआबोथ' नों लेन्ड रेभिनिउखौल'सो मोनगोन ओमफ्राय बाखि जितु इन्डास्ट्रियेल जिবিলাক बेनिफिट बिनि धरक जिবিলাক रेभिनिउ धरक बहाय बिसोरो कन्जिउमारफोरनिफ्राय जिखिनि थाखा फैसा मोनगोन बेखौथ' बे कम्पानिफ्रासो मोनगोन बेखौथ' जों मोना आरो ओमफ्राय जब एग्रिमेन्ट जागोन माबा जागोन बे जब एग्रिमेन्टआबोथ' बे एपिसिडिएल आरो ओमफ्राय आदानि बिसोरनि गेजेरावसो जागोन बिसोरनि क्राइटेरिया मथेसो जागोन बहाय जोंहालाय बहाय मा बाहागो दं आरो जोंनि जितु साबजेक्ट बिटिसिनि बहाय मेजर इन्डास्ट्रिबो गैखाया ओरैनो माइनर फिसा फिसौ इन्डास्ट्रिनि सायाव जोंहा आखाइ दङ बेखौ जों कन्ट्रल खालामनो हायो खिन्थु बे एपिसिडिएल बायदि इसेबां मोनसे गिदिर मोनसे कम्पानि बा आदानि बायदि मोनसे बिहत कम्पानियाव जोंहा खुनु आखाइ गैया जों बेखौ सामलायनोबो हाया गतिके जोंनि सरकाराबो दिनै दं गाबोन गैया गाबोनबा सोर चिफ जायो सोरनि सरकार जायो सोरनि पार्टिया सालायो दा बेफोरजोंबो खोथा दङ दा जुदि बे रोखोम जुदि आनसार्टेन मोनसे अबस्थाखौ जोङो नुहुरखाबायब्ला दा बेखौ जोङो कम्पानिखौ खोख्लैनायनि बाथ्रा गैया बेखौ एलटमेन्ट होनायनि बाथ्रा गैया जुदि एलटमेन्ट होदोंब्लाबो बेखौ गोख्रै केन्सेल खालामनानै बेखौ जोंनि आखायाव लाबोफिननांगौ दा बेखौ जोङो एक्स भलान्टियार फर्सनिफ्राय जों बेखौ दाबि खालामो बेनिखायनो लानांगौ जुदि बे बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारा बेनि सायाव जुदि माबाफोर डिसिसन लादोंबा आरो केबिनेट डिसिसन जुदि लादोंबा आसाम सरकारनिफ्राय बे केबिनेट डिसिसनखौ जे जों मानिथारनांगौ बे बाथ्रा नङा आरो बहाय लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टनि बाथ्रा ओमफ्राय जितु जोंनि 6 सिडुलनि बाथ्रा बे बाथ्राया ओरैबायदि जे बहाय जुदि 6 सिडुलनि हा हुखौ सोरबा मोननांगौब्ला बेहाय लकेल मानसिजों होनाय होयिनि बा फाननाय बायनाय बेनि मोनसे मोजां बुजाफोरा जानांगोन बे जायगानि मानसिफ्रा बै न'खरनि मानसिफ्रा बेखौ गनायनानै लानो हानांगोन बे निरापत्तानि बाथ्राखौ बियो माबानांगोन स्पष्ट जानांगोन अब्लासो बे हाखौ गुबुननि आखायाव होनो हायो खिन्थु बेबायदि जुदि बबेबा मोनसे सरकारा बा बबेबा मोनसे पार्टिया एखेबारे जबरदस्ति एखेबारे जायखौ रायजोफ्रा गनायनो हाथाराखै आरो बिसोर खैफोदखौ नुहुरखाबाय दा बेबायदि खैफोदखौ नुहुरखानानै बिसोर जितु प्रटेस्ट खालामनानै जितु बेखौ मानिनानै लानो हायाखै आन्दलन खालामनो नागिरदों जिउ बावलायनायनि बाथ्रा बुंदों गतिके बे सत्तायाव जोंनि बिटिसि सरकार बा चिफ बिथां प्रमद बर'आ जुदि गंग्लायनो नाजायाब्ला जुदि बेखौ केन्सेल खालामनो नाजायाब्ला आरो बै डिसिसननिफ्राय जुदि दोरोदनानै फैयाब्ला अब्ला जोंनि हारिनि खहायाथ' जाखागोन बै व्यक्तिफोरनि खहाबो जागोन समाजनिबो खहाबो जागोन आरो बेनि जितु फिथाइ बेनि जितु रिजाल्ट बे रिजाल्टआ उनाव जोंनि थाखाय गिलु बालु मोनसे खैफोद जाहैगोन आरोखि बे मिडियानि गेजेरजों जोंनिफ्राय बुंथिदों बेनि सायाव रायजोफ्राबो गोथौयै बे बाथ्राखौ बिजिरना नायगोन होननानै जोङो मिजिं खालामबाय आरो बे ओनसोलनि रायजो राजा गासैबो खौसेयै बे आयेन बिरोधि खामानिनि थाखाय गसंगोन आवाज होगोन होननानै जों मिजिं खालामबाय।